हेल' लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खनसे बयखौबो बराय हरफिननाय थाबाय BM राइडार 011 इउटुब चेनेलावहाय लोगोफोर लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो गसाइनाव मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय आंबो मोजाङै दं ओमफ्राय आं दिनै नोंसोरजों रायलायनो लुगैनानै माने बे भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंसोर माबोरै दं कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर माबोरै सोलिबाय दं खबर सबर ना लोगोफोर ओमफ्राय लोगो मोननायाबो गोबावानो जाखाबायमोन ओमफ्राय नोंसोरथ' मिन्थिखायो आंनि इउटुब चेनेला कपिराइट स्ट्राइक नांना दं बै दिननि उनावसो रिमुभ जागोन होननानै थेवबो जिखुनु जाया मानो आं माने भिडिअखौ बानायबाय आरोना जि जाया जालांथोंसै जायखिजाया नोंसोर सोर मोनहैदों बे भिडिअखौ नायदोंबा कमेन्ट्स खालामबानो जाबाय ओमफ्राय आं दा माने नाइट डिउटिमोन दा मर्निंनि सम बोथोरा बिराद मोजां गोथां बिराद मोजां नुदों सिनारिफोरखौ बिनि थाखायनो माने गोसोखौबो बिराद हेपि नांदों आरोना लोगोफोर भिडिअ बानायनो एकदम मोजां बोथोरफ्रा सोमखे बेनो जाहैबाय लोगोफोर जोंनि केन्सार मेडिकेलनि माने बेवहाय गणपति मन्दिर दं माने गणेश मन्दिर दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय मनि शिवा आश्रम जेरै मनि बापु दं बेवहाय माने मुरथि दं आरो ओमफ्राय आं नोंसोरनो देखायनायदों आरोना लोगोफोर जोंनि जेनेबा मेडिकेला मनि बाबानि नामाव माने आरो ओमफ्राय बिनि मुसुखाखौ दाना दोनदों आरो माने नै लोगोफोर नैबे जेनेबा मुसुखानि नामानो जाहैबाय मनि बापु मनि शिवा आश्रम आरोना जोंनि केन्सार मेडिकेलनि नामा ओमफ्राय बिनि नामानो जाहैबाय मनि बापु ओमफ्राय ओरैजा जोंहा दङ गणेश मन्दिर दं गणपति बाबा ओमफ्राय बिनि उनावहाय ओरैजा सिंथिं माने हस्पिटाल जालांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा नैबे जोंनि मेडिकेलनि जेनेबा सिन आरो लोगोफोर नैबे बासआ ओमफ्राय दाहाय 7:30 थांगोन स्टाफखौ लायनो थांगोन आरो बेयो बासआ ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना लोगोफोर बाय बाय सनाफोर